जोंनो जों लाफानानै खामानि मावगोन आरो साराबो जोंना ओरैबायदि मोनसे जोंखौ अनखायो मोनसे ओरैबायदि सुबिदा होयो बेबायदि दस्रा लिडारा होनाय नङा आरो खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव रायजो राजा बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर हाग्रामा महिलारि सारादे बर'फोरनि गेजेरावहाय सासे जाम्बा लिडार बेखौहाय बर'जों लोगोसे गुबुन हारियाबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो हमनो हाजोबबाय। बिथाङा बे बाथ्राखौहाय बुंनो नाङामोन होननानैहाय आं सानदों। सासे मैसो मोसौ गुमग्रा जाम्बा लावखारासो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैहाय ठाट्टा गेलेयो। नाथाय 17 बोसोर रायजो सालायनाय सरखारनि गोसोआवहाय बेबायदि सासे सिफनि गोसोआवहाय बेफोरबायदि साननाय दङ नामा होननानै आं माब्लाबाबो सानफेराखैमोन। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअआव मा बुंदों बेखौ मिथिखाबाय। थेवबो आं नोंसोरनो बे भिडिअखौहाय एसे हगारनानै होनोसै, खोनासं मा बुंदों बियो। गयफारि गैला जाहैबाय प्रमद बर'नि फैनाय सान। बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बोसोरे। जोंनो दिनैहाय जों बिपिएफ पार्टिया जोंनो खामानि मावनो थाखाय जोंनो खाबु होबाय। हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय जोंखौ अनदों, जोंनो मावनो थाखाय प्लेटफर्म होदों। बे हिसाबै जों दिनैहाय बिपिएफनि थाखाय जों जा हायो जों नंगौ खोथा थार सैथो खोथाखौ जों रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बुंथिनानै होगासिनो। साननो नाङा जे नोंथांमोना जों सोरनिबा गोदै गोदै रावाव सोरजोंबा फुस्लाय जानानैसो जों बिपिएफ पार्टियाव फैनानै जों बेफोरबायदि बुंदों, बेखौ साननो नाङा। जोङो दिनै एसेब्लाबो लेखा रोंनानै जोङो जेनेबा थार आरो सैथोखौ जोंहा नायबिजिरनो हानाय जानानै जोङो दिनैहाय सैथोआ बबे बेखौ जों साननायनि गेजेरजोंसो जों गावबागाव खुद गोसो जानानैसो जोङो बिपिएफ बायदि पार्टियाहाय जाथिखौ अनो, जाथिनि मोजांखौ सानो हिसाबैहाय जोङो बे बिपिएफ पार्टिखौल' जों जाथिनि थाखाय मोजां सानग्रा आरो हाग्रामा महिलारि सार बिथाङाल' सासे जाथिनि थाखाय मोजां थार सानग्रा बेक्ति होननानै जों मोननानै दिनैहाय जों बिपिएफ पार्टिखौनो जोङो सापर्ट खालामबाय थादों आरोना। आरो सिगांनि समावहाय जेला जोंहा बिटिसिआ एकर्ड जायाखैमोन बे समाव जोंनि बे बर' रायजो राजाफोरनि थासारिया गोबां गाज्रिखामोन, बेखौथ' जोंहा बयबो मिथिखायो। आरो बेवहाय जोंनि बर' जोहोलावजोफोरा गोबां जोंहा गावसिनि जिउखौहाय दान होलांदोंमोन, गावसिनि जिउखौ अबदान होलांदों। हाग्रा बंग्रा थाबायबायनानै सोरबा पुलिसनि लावथिजों बुजानांदों, सोरबा पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों, गोबां आइजोफोरा रेप जानांदों। होनब्ला जों नुबोआखै, जों मोनाखै, बेफोर बड'लेण्ड आन्दलनखौ जों मोनबोआखै। खिन्थु जोङो जोंनि सिनियर मानसिफोरनिफ्राय जोङो खोनायो जे जोंनि गोदोहाय जोंहा बेबायदि मोनसे सम दंमोन, जोंहा गोबां खास्रि बिस्रि जेनेबा जोंनि गेजेराव बेफोरबायदि सम दंमोन होननानै जों खोनायो। बेखौ जोङो दा जेनेबा जोंनि सिगांनि जेनेबा सिनियर जोहोलावफोरा जेनेबा जाथिनि थाखाय एथबां नांबोनो हादोंब्ला जों दिनैहाय जोंबो मानो जाथिनि थाखाय फंसे खोथाखौनो बुंनो हाया, बेखौ साननानै जोङो दिनैहाय ओंखारबोदों आरोना। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव रायजो राजा बयखौबो आंनि फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर, दिनैबो आङो नैबे स्क्रिनाव नुजानाय लाइमोन सिख्लानि सोमोन्दैनो मोननैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों। लाइमोन सिख्लाया गावखौनो बुंनानै लादों जे लेखा गोरों होननानैहाय। बेसेबां फरायनाय बेनि सोमोन्दै आं मिथिया, नाथाय बिटिआरआवहाय बे सासेल' लेखा गोरों दङ नामा आं बेखौसो बेनाव कुइसन खालामनो सानदों। आरो बे लाइमोन सिख्लाया जे रावखौ बुंदों बे राव बुंनाया थारानो। नंगौ, बिथाङा जे रावखौ बुंदों बियो थार, नाथाय बियो जे लामाजों आगान सुरदों बेयो थार नङा। सासे लेखा गोरों आइजोआ, बुजिनो हानाय गियान गोनां मानसिया जिबनावबो हाग्रामा महिलारिखौहाय सापर्ट खालामा। आरो बियो बै समनि जाथायफोरखौहाय बुरखांनानैहाय जे ससियेल मिडियायावहाय राव बुंदों, बे बाथ्राखौ लानानैनो आं दिनै बे आइजोनि सिगाङावहाय कुइसन खालामनो नागिरदों। सोरबा जुदि लेखा गोरों, इडुकेटेड, नलेज गोनां मानसिया
सापर्ट खालामदोंब्ला BPF खौ बे मानसिया रांनि थफ्लाजोंहाय बोननानै होजादों। थिग बेबायदिनो दिनैबो नैबे लाइमोन सिख्लाया BPF पार्टिजोंहाय बाहायजादों। BPF पार्टिया लाजिनांगौसो बेबायदि सासे रोंखा राखा देरफुनाय लाइमोन सिख्लाखौहाय ससियेल मिडियायावहाय फसंनानैहाय गावनि महरखौ फाननो पारमिसन होनाया लाजिनांगौसो। दिनै बे लाइमोन सिख्लाया हाग्रामा महिलारिखौहाय अनसुला सरखारबो होननानै बुंदों। हाग्रामा महिलारिया सासे गियान गोनां होननानै बुंदों। नाथाय बिनि फिननायखौ आं नोंसोरनोहाय होनो सानदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। बेयावहाय बे हाग्रामा महिलारिया मा बुंदों बिनि भिडिअखौबो आं ससे हगारनानै होनाय जागोन। आं सानाखैमोन हाग्रामा महिलारिया बेबायदि राव बुंग्रा होननानैहाय। आं सानदोंमोन ओरैनो मिटिंफ्राव थाङोब्ला रायजो राजानि खुसियावहाय मिनिहोयो मायो बेखौहाय आं सानदोंमोन। दिनै आं हाग्रामा महिलारिखौ सार बुंनोबो लाजियो। सार बुंनोबो गोसो जाया आं दिनै। बेबायदि सासे नेहाद लिडारा जाम्बा होननानै बुंजायाब्ला बबेबायदि लिडारा जाम्बा होननानै बुंजानांगौ? मा साननानै बियो बै लामाजों थाबायलांनायखौहाय जंखायनानै मिनिखो? बियो बबेबा मोनसे लिडारनि आखुथाय नामा? बर'जों लोगोसे हारसाफ्राबो गासैबो नैबेनि भिडिअखौ नायनानैहाय फिननाय होजोबदों। साफ्रोमबो जाम्बा होननानै हाग्रामा महिलारिखौहाय नुनो हादों। गासैबो सानदों हाग्रामा महिलारिया जाम्बा। हयथ' जेरै बिनि खर'आ खानाय गैया थिग बेबायदिनो बिनि साननाय हनायाबो भेलु गैया। दा बेबायदि सरखारखौनो नैबे लाइमोन सिख्लाया सापर्ट खालामदों। सापर्ट खालामनायनिबो माखासे रिजन थागोन। मानो थाया? हयथ' बे सिख्लानोहाय रांनि थफ्लाखौहाय बोनथुमनानै होदों जानो हागौ, बायजादों। बेनिखायनो आं बे लाइमोन सिख्लाखौ बुङो, नों जे बुंदों 2003 मायथाइनि सिगां बर' हारिया गोबां अलखदाव दङमोन। नोंगौ अलखदाव दङमोन। आरो 2003 मायथाइनि उनावहायबो बर' हारिया जिनाहारि खालामजादों, बुथारजादों, गावथारजादों, बुग्लिबायजादों। बेखौबो आं गनायखायो। मानोना आंनो नुबोखादों। दा 2003 मायथाइनि उननि बे बाथ्राखौ गोसोखाङोब्ला नों लाइमोन सिख्लाया माब्रै हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामो? बै समावहाय सरखारा सोरमोन? स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव? आं बेखौसो कुइसन खालामो। जेब्लानाखि जोंनि बर' हारिया बुख्रुब सुख्रुब खालामजादों, बे समावहाय हाग्रामा महिलारिया सरखार दादों। आरो जेब्लानाखि जोंनि बर' हारिया गुबुन हारिजोंहाय नासयजादों, बै समावहाय आबसुआ सोमावसारगासिनो दङमोन। नाथाय आबसुआबो बै समनिफ्रायनो हाग्रामा महिलारिमोन बायदिखौ सापर्ट खालामनायनि थाखायसो हाग्रामा महिलारियाबो BTC एकर्डखौ दानो हादोंमोन। सानदोंमोन जानांगौ जोंनि बर' हारिया गोजोना फैसिगोन BTC एकर्ड जानायखाय। बड' टेरिटरियेल काउन्सिल पावार गोनां। दा बे फैनायखाय बर' हारिया सानदोंमोन जानांगौ गोजोना फैसिगोन। नाथाय बहा गोजोन? एकर्ड जानायनि सिगां जेसेबां मानसिया बुथारजादों, जिनाहारि खालामजादों, बिनि बांसिन एकर्ड जानायनि उनावसो बुथारजादों। सोरबा NDB साजायनानै गावथारजादों। सोरबा सादारन सुबुंखौनो NDB नाम दोननानैहाय जेलाव लानानै थांदों। सोरखौबा सिनलाय खुन्दाजों थुख्रुबनानै गारबोदों। बबेबा प्रफेसारखौहाय नंखाय दायावनो गावथारदों। बेनो जाबाय नामा नोंनि अनसुला सरखार? दिनैबो जुदि हाग्रामा महिलारिया सरखार जानानै थाबाय थायोमोनब्ला आं बायदि इउटुबारा ससियेल मिडियायाव खुगाखौनो बेखेवनो हानाय नङामोन।
नोंसोर खोनादों नामा UPPL सरकार दानायनिफ्राय दिनैसिमाव जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सिलाय बारुदनि सोदोब निश्चय खोनायाखै। बेनिखायनो आं बुंदों बे लाइमोन सिख्लाया बायजादों जानो हागौ बियो फरायनाय लेखा गोरों नाथाय बिनि साननाय हनाया जोबोद थौले बियो जाम्बिसो जेरै हाग्रामा महिलारिया जाम्बा बेबो जाम्बिसो। दानिया ओरै फैदो जोङो दे बिक्रम दैमारिनि माखासे गोजौनिफ्राय इलेक्सन कमिसननिफ्राय नटिस फैदों होननानैबो आङो नुनो मोनदों। बे नटिस फर्मखौ आं नोंसोरनो दिन्थियाखिसै, नटिस फर्म फैदों। जाहोना जाहैबाय पाब्लिकनि गेजेरावहाय हाथाय बाजार न' भट मांगि हैनायनि जाहोनाव उइदाउट पारमिसन बेबायदि रायजो राजाफोरखौहाय हेरेसमेन्ट खालामनायनि थाखाय बे नटिसआ फैदों। बिक्रम दैमारिया सोर? दिनैसिमबो जों बियो सोर मा मिथिया। बियो सासे सादारन सुबुंसो। गावनि उदैखौ फिसिनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बै जाम्बा सरकारजों गोरोबफानानैहाय रायजोफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंग्रा सासे थिफुदला बिक्रम दैमारि थगायसुला। आरो आं मोनसेखौ जोबोद दुखु मोनदों बिक्रम दैमारिनि जे बुंनाय राव बेयावहाय एनडिएफबि लानानै बिक्रम दैमारिया गोबां बाथ्रा बुङो। एनडिएफबि रन्जन दैमारि सारनि नामावहाय बियो गोबां बाथ्रा नंखाय बुंनानैहाय ससियेल मिडियायाव फोसावो। दिनै बिक्रम दैमारिया गमामायैनो रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिएफबिखौ अनमारोमोनब्ला बिसोरखौ बख'जानायखौ हास्थायमारदोंब्ला अब्ला बिक्रम दैमारि नोंथाङा एनडिएफबि एक्स फरानजों लोगो जानानै खामानि माव। अब्लासो आं नोंखौहाय एनडिएफबिफोरखौ अनग्रा सासे लिडार होननानैहाय गनायनानै लागोन। जोंथ' मिथिगौ, आंबो मिथियो बिटिआर एकर्डनि दारैसो एनडिएफबिफ्रा उदां जागोन आरो बिटिआर एकर्डखौहाय बिपिएफ पार्टिया एक्सेप्ट खालामा। अब्ला जुदि बिपिएफ पार्टिया देरहायोब्ला बै एनडिएफबिफ्रा माब्रै जेलनिफ्राय गनो? बे कुइसन मिथिबाय दा? प्राक्तन चिफ हाग्रामा महिलारी देवे बर्तमान बिटिआर चिफ प्रमोद बरदेव विभिन्न धৰণৰ কৌতুক অভিনেতাৰ দৰে কিছুমান অভিমত ব্যক্ত কৰিলে যে তেখেতে কৈছে যে বৰ্তমানৰ যিটো চৰকাৰ বিটিআৰৰ প্ৰমোদ বড়ো তেখেতে কোনো ধৰণৰ উন্নয়নমূলক কাম কৰিব পৰা নাই বুলি অভিহিত কৰিছে। লগতে বিভিন্ন ধৰণৰ অজুহাত তেওঁ ৰাইজৰ মিডিয়াৰ আগত প্ৰকাশ কৰিছে। তাত আমাৰ ক'বলগীয়া যথেষ্ট আছে। তেখেতে কৈছে যে কোনো ধৰণৰ উন্নয়ন কৰিব পৰা নাই। নাম্বাৰ ওৱান উন্নয়ন কৰিব পৰা নাই বুলি কোৱা কথাটো মই খণ্ডন কৰিব বিচাৰিছো যে আজি চাওক বিটিআৰত যেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰ আছিল তেতিয়া ইয়াত থকা জনতাই দুবেলা দুমুঠি শান্তিৰে খাব পৰা পৰিৱেশ নাছিল। আজিৰ তাৰিখত যেতিয়া বিজেপি ইউপিপিএল সন্মিলিত বিটিআৰত বৰ্তমানৰ চৰকাৰ চলাৰ পিছত ইয়াত জনতাই আজি দুবেলা দুমুঠি সুখ শান্তিৰে খাই জীৱন অতিবাহিত কৰা পৰিৱেশ আহি গ'ল। লগতে ইয়াকে আমি নাম্বাৰ ওৱান উন্নয়ন বুলি ক'ব বিচাৰো। আজি জনতা সুখে সন্তোষেৰে নিজৰ কাম মন কৰি জীয়াই থাকিব পৰা পৰিৱেশ যেনেকৈ গঢ় দিল তাৰ মাজেৰে আজি আগবাঢ়ি আছে। আকৌ জনতাৰ মাজত কৈছে যে তেখেতে আজি আমাৰ প্ৰমোদ বড়োদেৱে মিছা কথা কৈছে, কোনো ভূমিপট্টন দিব পৰা নাই। তেখেতে তথ্য দিব পাৰিব জানো? কিয়নো আজিৰ তাৰিখত আমি স্পষ্ট হিচাপে জানো 2,20,000 মানুহক অলৰেডি ভূমিপট্টন প্ৰদান কৰিছে, আকৌ কৰিবলৈ গৈ আছে। তো এই ৰাইজৰ মাজত জল পটকৈ কিছুমান কথাবিলাক ৰাইজে উপলব্ধি কৰি আছে। এতিয়া আৰু সেই হাঁহি ধেমালি কৰি ৰাইজক মানে কিছুমান মিছা কথাৰে প্ৰলোভনেৰে এতিয়া আৰু ৰাইজে তাক তেওঁৰ কথাত আৰু ভুল যোৱাৰ পৰিৱেশ বৰ্তমান নাই। আৰু এটা কথা ক'ব বিচাৰো, উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত তেওঁ যেনেকৈ কৈছে আজি শিক্ষা দীক্ষাৰ কথাই কওক।
শিক্ষা দীক্ষাৰ কাৰণে যেনেকৈ শিক্ষকবিলাকে নিয়মীকৰণ হোৱা নাছিল, বহুত শিক্ষক নাছিল স্কুলবিলাকত, আজি টেট শিক্ষক ইয়াত নিযুক্তি দিয়া হ'ল, কিছুমান চাকৰি শিক্ষকৰ চাকৰি নিয়মীকৰণ কৰিলে। আকৌ আমাৰ ইয়াত থকা বিভিন্ন গাঁও এলেকাৰ ৰাস্তা ঘাট আলি পদূলিবিলাক বৰ্তমান এই চৰকাৰে নিৰ্মাণ কৰি দিলে। আৰু স্কুলৰ যিটো আগৰ আন্তঃগাঁথনি আছিল, এই পৰিৱেশ ভালকৈ আজি স্কুলৰ আন্তঃগাঁথনিবিলাক ঠিক কৰি দি থকা দেখিবলৈ পোৱা গৈছে আৰু কৰা হৈছে। আৰু লগতে চাওক, আজি আমাৰ ইয়াত থকা গৰীব দুখীৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক কোনোদিন তেওঁলোকে যে ভবা নাছিল যে ময়ো এদিন অফিচাৰ হ'ম বা কোনো এটা ভাল পদত অধিষ্ঠিত হ'ম, তেনেকুৱা পৰিৱেশ নাছিল। কিন্তু ইয়াত থকা ল'ৰা ছোৱালীবিলাকক পঢ়া শুনা কৰাৰ পিছত আগবঢ়াৰ কাৰণে ভাল স্থানত যাবৰ কাৰণে আজি ছুপাৰ 50 মিছন এটা আৰম্ভ কৰি বহুত গৰীব দুখী ল'ৰা ছোৱালীক অফিচাৰ বনোৱাৰ এটা পৰিকল্পনা প্ৰমোদ বৰদেৱে কৰিছে। তো এইটো সকলোৱে জানে, গতিকে ইয়াত ক'বলগীয়া একো নাই। ৰাইজে আজি ভালকে উপলব্ধি কৰিছে যে কোনে কাম কৰিব পৰা চৰকাৰ, কোনে কৰিব পৰা চৰকাৰ নহয়। ইয়াত তেওঁ যদি হাঁহি ধেমালিৰ মাজেৰে কোনোবা এজনক যদি আজি সমালোচনা কৰে, তাত কোনো ৰাইজে আজি পতিয়ন নাযায়। আজি স্পষ্ট আমি দেখিবলৈ পাইছো। আজি চাওক, চিডলি বিধানসভা সমষ্টিত আমাৰ NDAৰ উমৈহতীয়া প্ৰাৰ্থী সন্মানীয় নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মদেৱক আজি প্ৰাৰ্থিত্ব প্ৰদান কৰিছে।